गुड मरनिं सनाफोर। नै आंहा दासो जा सानजौलायनानैसो गुड मरनिं होनबाय आरोना। ओमफ्राय खिन्थु आं फुङावनो सिखारदों दे, माने आं फुङावनो सिखारनानै दिनै हासबेन्डआ गुवाहाटियाव थांगोन नालाय, बेखायनो फुङावनो सिखारनानै आङो ओंखाम एसे संनानै जाहोबाय। बेनिखायसो लेट जादों आरो भिडिअ लानाया। ओमफ्राय नै बिथिं फिसालाया माने सिखाराखै, बेना बेनो सिखारनाय बेनो उन्दुनाय आरोना। सिखारनानै उन्दुफिननायखाय बेखौ फुनथुनानै आङो माने सिथाव एसे बानायनो नागिरबाय आरो। नैबे बिदा हस्टेलनिफ्राय सुटियाव दंफैयो नालाय, जों माने आंबो दाख्लैसो सिजारियान जानायखाय माने उराल देनो हायैजों जाबजों माने सिथाव बानायला होननानै सानदोंमोन आरो। खिन्थु माने फिसालाया सिथाव बुंनायलाय मैया देनानै दोनबाय आरो जोङो। बे मा? बे माबानि मा होनो? थावनो एसे रग'। औ, एसे देजोबनानै लाबोनोसै। ओमफ्राय सिबिंखौबो मैयानो देनानै दोनखादों, नानियानो देदों आरोना, आंथ' देनो हाया जाहैबाय नालाय। ओमफ्राय आं एसेल' दे होननानै बुंदोंमोन, ओमफ्राय गावनि सइस मथे देबाय। नै अना बेसेबां देबाय आरो, सेरनैसो जखा दङ आरो बेयावना, एसे खमद्राय नङा आरो। बे नारेंखल, ओमफ्राय दाना आङो सिनिखौ ग्रिन्दाराव उनना लानोसै आरोना। नैबे ग्रिन्दाराव उनगौमोन आं, खिन्थु बे ग्रिन्दारा दावरावद्राय जागोन, फिसाला उन्दुदों नालाय, ओंखायनो आं नैबे मिनि ग्रिन्दाराव माने बेखौ सिनिखौ आं उनना लानोसै आरो। माने सिनिखौ रग' रग' जानो सुखुवा नालाय, सिनिखौ उननानैसो माने मिक्स खालामगोन आरो। आं बेखौ कारेन्टआव उनना लानोसै आरो, सिनिखौ बेयाव लुनानै लानोसै। आरो सिनिखौ नै रग' रग' जानो सुखुनाय मोना नालाय, ओंखायनो सिनिखौ माने मिजि मिजि उननानै लानाय जायो। उरालाव सिबिंजों देफाब्लाबो माने रग'यैनो थायो आरो, सिबिङा आग्लायबा बे सिनि गोनांखौ माब्लाबा जाथावनाय जायाना, सिथावावल' खामानि होयो। सिबिङा आग्लायोबा माने ओंख्रिफोरबो जानो हायो आरोना। ओंखायनो आङो आलदा आलदा उननो होननानै आलदा खालामबाय आरो। ओमफ्राय बिथिं माने जोंना सिथावखौ बांसिन थावनिखौल' जानाय जायोना, मिलाव हैनायखौल'। बेनिफ्राय आंहा माने आं थावनिखौ एसेबो इन्टारेस्ट मोना आरोना, आंना सिथाव बोराय नांथारगौ आरो दमासियाव। दाख्लै सिजारियान जानायनि सानसे सिगां आङो आइमोनखौ आरो बियानैखौ देहोनानै जाथारखादों आरो 16आव। बिराद गोबाव। ओमफ्राय आं माइब्रा सिथाव जानो लुबैना दं, बिथिं हाइ प्रेसाराबो बारा जानानै जानो हायाखै। अब्लाबो आङो 16आव देहोनानै आं 16 खालि सानसे जाखादों आङो। सानसे जाना 17आव सिजारियाननि थाखाय थांबाय, माने दमासियाव मोनजाथ'खानाय नंला आं होननानै आरोना। ओमफ्राय आङो सिनिखौ ग्रिन्दाराव ग्राइन्ड खालामनानै लाबाय आरोना। ओलाय मिजि मिजि जाबाय, मिजि मिजि जायो आरोना। बेयाव गोदैल' मोनगोन, खिन्थु रग' रग' मोनजानाय नंला आरो। बेखौ मिक्स खालामनानै लानोसै आरो आङो। सिनिखौ बेयाव लखबबाय, मैदा बायदि जाखाबाय आरो। ओमफ्राय सिबिंखौबो बेयाव मिक्स खालामसै आरो, सिबिं एसे एसे मिक्स खालामसै, मानो होनबा आग्लायबाथाय जारला जागोनलाय ना। माने एसे एसे लागायनोसै, नांगौबा दाहाय थोआब्ला माने आरो लागायदेरबावगोन आरो। ओमफ्राय नारेंखलखौबो एसे होनानै लानोसै, मानो होनबा फिसालाया हस्टेलाव लांनो होनदोंथ' सिथावखौ। ओरैनोबाबो जोङो बे सिथावा गोरानद्राय जागोन बा गुसुद्राय गोराद्राय जाहैगोन नालाय, ओंखायनो बे नारेंखल सिबिं मोना थाखाथोंसै। बेखौ माने थांखालि एसे बानायनानै हरबावनोसै आरो, बेनो हस्टेलाव लांनो होनदों नालाय। बियो लागायजोबनानै लाबाय। मालायफ्रा माबायदि बानायो आं मिथिया दे, खिन्थु आंना बिदिनो जायो। आंना जानला मानलासो गासिबो खामानिखौनो हाखु दाखु जानला मानलासो मावो आङो। सिथावखौ खिन्थु जोङो माने आंहा न'आव जोंनि आब' गिदिरजों आंजों सिथाव बानायनायाव एक्सपार्टखामोन आरोना गोदोनिफ्रायनो। न'आव आइमोनहा बानायनोनो दरखारानो गैबावामोन, बेबो सारायाव बेबो अराव बावसोमोन। दाथ' आरो गेस इउस खालामनाय टेनसनानो गैखाया आरोना सिथाव बानायनायाव। आं सिथावफोरखौ बानायनो हाजोबो, खिन्थु माने दा टाइमबो जालाना, ओंखायनो टाइम जायैजों आरो इन्ट्रेस्ट गैयैजों बिथिं आरो दमासिबो जाखाया। बे जोंना हजों बेलागुर जायो, बेलागुर मैयानि संक्रान्तियाव बेलागुर जायोमोन, जोंना बिराद एन्जय जायोमोन आरोना हरसेखौ। नाथाय बेयावबा बेलागुर मा दमासि मा जेबोखौनो मिन्थिया, सिथावखौबो ओरैनो जादलाबायोसो हय, खिन्थु दमासिनि जेबो फिलिंसानो फैया आरोना। अब्लाबो आङो बोसोरफ्रोमबो फिसालानो माने एसेब्लाबो दमासिनि मुङै जेब्लाबो हस्टेलनिफ्राय बन्द' मोननानै फैखायो नालाय, दमासिनि मुङै सिथाव जानो होननानै सिथाव बानायो नालाय, बेनिखायनो माने फिसालाया दिनै गोसोखांबाय आरोना, मामि सिथाव बानाया नामा होननानै मैया बुंबाय, बेलासियावसो बुंबाय आरोना। ओमफ्राय जोंहा जेबो गोसोआनो गैयामोन आरोना। बेनिफ्राय दाना गथ'नि बुंनायलाय आं होनबाय, आयु सिथाव जानोमोन होननानै। माइब्रा माइरंबो सौनाय दंखायोमोन ना, बे माइब्रा सौनाय दंखायोमोन नालाय आङो नानिखौ होनबाय, बियानैखौ देना होदो होनबालाय, ओरैनो नोंसोर एसेल' जादो होननानै। ओमफ्राय नानिया गावनि गोसो बायदि, गावनि सइस बायदियैनो देबाय आरो सेरनैसोखौनो देबाय। खिन्थु आंथ' देनो हाला नालाय। ओमफ्राय सिथावखौ गोरानखौथ' बियानैया बानायनो रोङा जाहैबाय नालाय, आंनि फाला जाबाय आरो दिनैनि बानायनानै होजोबनोसै होननानै आङो रेडि जाबाय आरोना, बानायबायबो। गसं गसं बानायनांबाय आरोना। जा सिंस्रि साखाबाय आङो, मुथथे 1 घन्टानि बारा बानायनांबाय आरोखि आङो ना, गसं गसंनो। आरो सिथाव गोराना माने आं एसे गिदिर बानायबावबायसो। बुंनो थांबा जोंनि मथेबाथ' जोंनि हजोंथ' जोङो सिथावखौ आसामिसफोरजों खाथियावमोन नालाय, ओंखायनो आसामिसफोरनि बायदि फिसा फिसासो बानायखायो आरोना। खिन्थु आं बेयाव फैनानै माने न'आवनिल' जानाय जागोन होननानै माने एसे गिदिर गिदिर बानायबाय। ओमफ्राय जा गोसोआवबो फैबाय आङो, ओमफ्राय हैद माखासे एसे फिसा बानायनोसै होननानै माखासे एसे फिसाबो बानायबाय, माखासे एसे गिदिर बानायबाय आरोना। बेखौ माने आंहा बोसोरफ्रोमबो दमासियाव माने अफिसियेलाव लोगोनोबो हैनाय जायो नालाय, ओंखायनो आङो दिनैथ' हैनो सोलाबनाय नंला होननानै माने बानायखाबाय। दिनै हासबेन्डबो गैया, गाबोनफोर हैनोसै होननानै माने माखासे एसे फिसा फिसाबो बानायनाय जाखाबाय आरो। ओमफ्राय दाना जि सिंस्रि साबाय आङो, सिंस्रि सानानै ओमफ्राय साहा कापसे बानायनानै लोंबाय आरो। आंहा साहा कापसे बानायनानै लोंबाय, बिस्रा ओंखाम जाबाय। आं फुङावनो हासबेन्डनो माने ओंखाम संनानै जाहोहरनायावनो आंबो एसे जानाय जादों आरोना। बेदर दंमोन, खिन्थु आं थागान्दाखौथ' आं जायाखै नालाय, ओमफ्राय आरो बेखौनो आं एसे जाखाबाय। ओमफ्राय बिसोरखौ जाहोग्रोबाय आरो, जाहोनानै थागान्दाजों नाजों आरोना बिसिनि ओंख्रिया। ओमफ्राय टिभि नायहोलां जाहोलां, ओमफ्राय आं मालाय ओरैनो थागौ, आंबोसो नै दाउदै एवनानै लाबावबाय। साहा लोंखांनानै दाउदै गावसोर जानो होननानै एवदोंमोन, बेयावनो आंनोबो एवनानै होफाबाय आरो। आंलाय जानायाव जाखायो दे, गोसो बायदि जाखायो आङो। आरो दानि सिजारिनावबो एसेबां बास बुस गैखाया, खिन्थु आङो ओंखाम गुरैबो जाला जालि गैया, ओंखाम गोराखौनो जाखादों। खिन्थु ओंखाम गोरा ओंख्रि गासिबो जाजोबखादों आं, माथ्र' थाव मस्ला बानलु बिदि मेजेम बेदर मेजेम बेफोरखौल'नो आं एसे खम खालामदों आरोना। नङाबाथ' आं गासिबखौबो जाजोबदोंआनो होनजायो आरो। ओंखायनो जायै लोङै एसे देहा होननानै नै आंनि बाहाग, माने आं थागान्दाजों नाजों जाया नालाय, आंनि बाहाग ना दंमोन, बेखौ उसुमै मानिमुनि खानसिंसा एसे होनानै संजाबाय आरो। टाइमा बेसे जाखो नाय, 2टा 7 मिनिट जाबाय आरोना। होमबासो आं ओंखाम जाबाय आरो, माने जानोसै आरोखि। संबाय संबाय जालाबायबाय। ओंखामा खिन्थु गुसु जाबाय दहायनिसिम, दहायनो संखादोंमोन ना आं फुङावनो, बेनो आरो। ओमफ्राय नै जाखां लोंखां बिमा फिसा बिसिनायाव फैबाय आरोना, रेस्ट लानोसै होननानै दासो आरोखि। अब्लालाय माथोबाव आरोना लोगोफोर, एसेनोसै दे दिनैनि थाखाय, बाय बाय।